जोंनि लिस्टखौ गाबज्रिनानै जोंखौ जोंनि नामखौ सासे सासे गाबज्रिनानै जोंखौ मालासो गानहोबाय। ओमफ्राय बे माला गानहोबाय नालाय जोंथ' उफायथ' गैया, जों बोरै अख्रा खालामनो। उनावहाय जोंखौ लेंहरजोबनानै गासिखौबो जै होहोबाय, मालाखौबो गानहोबाय। ओमफ्राय उनावहाय बिसोरो जोंखौ फटकसो खेबबाय। हाग्रामा सारजोंनो जों अराय सम थाबाय थागोन, हाग्रामा सारनि खामानिखौनो जों मावबाय थागोन, जों जेब्लाबो नागारनाय नङा। दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे भिडिअ लानानै फैदों। जोंहा मजाथि प्राइमारि BPF निफ्राय माखासे बसाबिल गामिनिफ्राय माखासे न'खरफोरखौहाय UPPL निफ्राय माखासे थाखा फैसानि लालसा देखायनानै गावसिनावहाय जइन जाहोहैदोंमोन। दा बिथांमोनहा मोनथियामोन जाहैदों, बेबायदि बुंनानै लांदों जाहैबाय माने जेनेरेल मिटिंसो जागोन, बेवहाय BPF निबो दं, UPPL निबो दं आरो मिटिङाव गोबां BPF नि मानसिफ्रानो दंहैखासै होननानैसो लांदों जाहैबाय आरोखि। दा बिथांमोनहा बेबायदि थगायनानै लेंलांनायखाय दा गोबां जोंनि गामिनि न'खरफोरा, दा हिनजावफोरा थांदोंमोन। दा फै जोङो बिथांमोननिफ्राय खोनासंनानै लानि बिथांमोनहा मा बुंदों। सानैबो फैखादों बे फैखादों बायनाया बेनो आदा बिबाजै औ बिहामजो बियो सरकारि राजेन नार्जारि जाहैले आफा आरो एबाराव दाखांसै आफा मिथिबाय एबाराव खुनु बिदि दाखांनाय फैसै आफा सुथिका नार्जारि नार्जारि जों UPPL जइन जानो होननानै थांखायाखै। मानो होनोबा मिटिं दङ होननानै जोंखौ लेंलांदों। मिटिं दङ होननानै लेंलांनानै थांबाय जोङो ज' मिटिं नालाय नायनो थांबाय। नायनो थांनानै दाना जोंखौ उनावहाय जिरायहोबाय। जिरायनानै उनावहाय मा खालामदों बिसोरो, जोंनो जोंनि लिस्टखौ गाबज्रिनानै जोंखौ जोंनि नामखौ सासे सासे गाबज्रिनानै जोंखौ मालासो गानहोबाय। ओमफ्राय बे माला गानहोबाय नालाय जोंथ' उफायथ' गैया, जों बोरै अख्रा खालामनो। जोंहाबो मान सनमाननि खोथा दं, सिखारनानैबो फैथावा माथावा जाबाय। ओमफ्राय बिनिफ्राय जोङो मालाखौ गानबाय। गाननानै आरो सिगाङाव होनदोंमोन बिसोरो मिटिङाव थांग्राफोरनो जों हाजासे हरजोबगोन होननानै। ओमफ्राय दाना उनावहाय जों बहा हाजारसे, जों माला गाननाय लोगो लोगो जों लाजिनानै माला गानखांनानै दस्रायाव थाबाय। दस्रायाव थानानै बिसोरो उनावहाय जोंखौ लेंहरजोबनानै गासिखौबो जै होहोबाय, मालाखौबो गानहोबाय। ओमफ्राय उनावहाय बिसोरो जोंखौ फटकसो खेबबाय। लाइट होनानै फटक खेबनानै जोंखौ ससियेल मिडियायाव हगारबाय। जों बिदि होननानै सानाखै, जोंखौ बेबायदि खालामगोन बिसोरो बिदि होननानै सानाखै जोङो। जों बिदि होननानै मिथिबा जों थांनाय नङामोन। जोंखौ ओरैबादि लासिंसिं खालामदों। जों दा फैफिनबाय, जों नांगालावनो दंखायो, गोदोनिफ्रायनो जों BPF जों हाग्रामा सारजोंनो दंखायो। जों हाग्रामा सारनि खामानिखौनो मावखायो गोदोनिफ्रायनो। हाग्रामा
सारजोंनो जों अराय सम थाबाय थागोन हाग्रामा सारनि खामानिखौनो जों मावबाय थागोन जों जेब्लाबो नागारनाय नङा